खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोनसे टपिकनि सायाव सावरायगोन बे जाहैबाय जोंनि फैगौ बीटीसी इलेक्शन दा बै बीटीसी इलेक्शनखौ लानानै जोंनि बर' रायजो राजा एबा बीटीसीनि गासै रायजो राजा एबा भटार्स बिथांमोना मोनसे गोनो गोथो साननाय दङ दा जोंनि गेजेराव माबे राजखान्थि हान्जाखौ जोङो भट होगोन एबा माबे राजखान्थि हान्जाया जोंनि बीटीसीआव जौगानाय लाबोगोन दा बैफोरनि बेलायाव गोबां दिनै गोनो गोथो दङ रायजोफोरनि गेजेराव नाथाय दिनै जोङो बयबो भटारफोरानो मोनसे गोसोआव साननानै दङ दा खौसेथिनि बाथ्राखौ गोबां जोंनि ससियेल मिडियायाव एबा गोबां राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा सावरायबाय थानायखौ नुनो मोन्दों नाथाय बैयाव मोनसे खौसेथि जागोन ना जाया एबा खौसेथिया फैगोन ना फैया बेबा माने मोननै राजखान्थि हान्जा जाय जोंनि बर'नि रिजनेल राजखान्थि हान्जा दा बैसोरनि गेजेराव गोरोबलायनाय फैगोन ना फैया दा बेफोरखौ लानानै गोबां जोंनि बर' रायजो राजाफोरा गोनो गोथो जानानै दङ फै जों अब्ला दिनै नैबे UPPL आरो BPFनि दा खौसेथिनि बाथ्रा सावरायबाय थादों दा बेयाव खौसेथि जागोन ना जाया बेनि जोङो रोखा गियानखौ सावरायनि बाथ्रा खोथायाव बुंनाय दङ दा राजखान्थि हान्जाया मावनो हायै जेबो गैया मावनो गोसोब्ला गासैबो खामानिखौ मावनो हायो दा बेखौ जोङो बयबो फोथायो आरो जोंनि बे मोनसे डेम'क्रेसि सुबुंखुंथाइ हादराव जोङो बयहाबो मोनसे बुंनो थाखाय मोन्थाय दङ एबा एनालाइज खालामनो थाखाय बयहाबो मोन्थाय दं होननानै जों बयबो भटार्सफोरा गनायो नाथाय जों दिनै जोंनि भटार्स बिथांमोना जोंनि राजखान्थियाव गोबां बेले बेजे जानाय एबा दावराव दावसि जानाय दा बेखौ नुनो मोनो बा बैफोरबायदि दावराव दावसिखौ जोंनि भटार्स बिथांमोना लुबैया नाथायबा दिनै जाय बिथांमोना दिनै राजखान्थि खालामो दा बिथांमोननि गेजेराव खायसे बिदिनो बेले बेजे एबा दावराव दावसि जानायखौ नुयोब्ला दिनै भटार्स बिथांमोनाबो गोनो गोथो जायो एबा बेनि सायाव गोबां साननांगौ जानानै फैयो बयबो रायजो राजा बिथांमोननिफ्राय जोङो जा मिथिनाय बादिब्ला एबा खायसे सर्सनि बादिब्ला जोंनि बर' रायजो बिथांमोना गासैबो जोंनि बर'नि राजखान्थि हान्जाफोरखौ दा खौसेथि जानायखौ लुबैदों दा बेयाव खौसेथि जागोन ना जाया एबा जामारगोन ना जामारा एबा सोर राजखान्थि हान्जाया दिनै खौसेथिखौ लुबैयाखै दा बैफोरबायदिखौ साननानै गोनो गोथो नाथाय जों जुदि नायोब्ला खौसेथि जानो हायैनि जेबो खोथा गैया दिनै राजखान्थियाव मावनो हायै जेबो गैया जानो हायै जेबो गैया दा बेफोरबायदिखौ जों फोथायो जुदि दा बेयाव मोननैबो राजखान्थि हान्जाजों बुंनो थाङोब्ला UPPL आरो BPF दा बेयाव जोङो नायोब्ला दा मोननैबो राजखान्थि हान्जाया दैदेनगिरिया एबा बिनि गायसनगिरि बिथांमोना जाहैबाय बर'निनो दैदेनगिरि दा बे हिसाबै जोङो मोननैबो राजखान्थि हान्जाखौ जुदि हारिनि खौसेथिखौ सानोब्ला मोननैबो राजखान्थि हान्जाया खौसेथि जागोन होननानै जों बयबो फोथायो नाथाय बयबो भटार्स बिथांमोना मोनसे गोसोआव साननाय फैयो दा बयबो बुंसोलायो मानो खौसेथि जानो हाया खौसेथि जायाब्ला बिनि रिजन्सफोर थागोन दा बैफोर रिजन्सफोरखौ जोङो सावरायनो सानदों दा नाम्बार वानाव जों साननो थाङोब्ला सेल्फ इन्टारेस्ट मोनसे पार्टिया एबा मोनसे लिडारा सासे माने सेल्फ इन्टारेस्ट थायो दा बैनि थाखाय जाया दा बेखौ जोङो मोनसे रिजन हिसाबै लानो हायो नाथाय नाम्बार 2 जों जुदि सानोब्ला पावार अफ मानि दा मानि पावारखौ लुबैनानै खायसे राजखान्थिगिरिफोरा खौसेथि जानो लुबैया बेबो मोनसे रिजन नाम्बार 2 जानो हायो नेक्स्ट नाम्बाराव थायोब्ला पावार अफ एडमिनिस्ट्रेटिभ दा खुंथायारि गोहोखौ मोननो थाखाय खायसे राजखान्थि हान्जाया दा माने खौसेथिखौ लुबैया दा गावनि सार्थआव एबा दा बै खुंथायारि गोहोखौ लानो थाखाय खौसेथि जानायखौ लुबैया दा रिजोना बैसोर मोनथामनि गेजेराव जानो हायो जुदि हारिखौ सानोब्ला बयबो खौसेथि जानो हायो आरो जानो हायैनि खुनु खोथा गैया दिनै रिजन्सखौ जुदि सानोब्ला बै मोनथाम रिजनखौ पाब्लिकआ एबा रायजो राजा बिथांमोना दा बेखौ गोसोआव साननानै लायो एबा बयबो बुंसोलायो जोङो ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों दा बर'नि मोन 16 जा आफादफोरा दिनै खौसेथिनि थाखाय दिनै सावरायगासिनो दङ माबे लेभेलसिम थांदों दा दिनै मोननैबो राजखान्थि हान्जाया दिनै सावरायगोन होननानै मोनसे दा बेखौ फोसावनायखौ नुनो मोन्दों नाथाय जोङो बेनि रोखा मोनसे एनालाइज एबा नायबिजिरोब्ला जों नुनो मोनो खौसेथिया जानो हायो जुदि मोननैबो राजखान्थि हान्जाया गावसोरनि सेल्फ इन्टारेस्टखौ साना एबा पावार अफ मानिखौ साना एबा पावार अफ एडमिनिस्ट्रेटिभखौ जुदि सानाब्ला मोननैबो राजखान्थि हान्जाया हारिनि खौसेथिखौ साननानै एबा जोंनि BTCनि जौगानायनि थाखाय खौसेथि जानो हायो नाथायबा जुदि गाव गावनि सेल्फ इन्टारेस्ट माने पावार अफ मानि पावार अफ एडमिनिस्ट्रेटिभखौ जुदि गावनिल' थाखाय सानोब्ला एबा गावनि इन्टारेस्टनि थाखाय जुदि खामानि मावोब्ला मोननैबो राजखान्थि हान्जाया खौसेथि जानो हानाय नङा एबा जानाय नङा जों बेखौ फोथायो दा जोङो बयबो भटार्सफोरा एबा रायजो राजा बिथांमोनानो दिनै
खौसेथि जानायखौ लुबैयो दा नोंथांमोनाबो मा सानो नोंथांमोननि गोसोआव दिनै खौसेथि जागोन ना जाया एबा खौसेथि जानो हागोन ना हाया एबा मा खारनाव माने दिनै खौसेथि जानो हायाखै एबा जागोन ना जाया इन फिउचाराव दा बैफोरनि जुदि माबाफोर नोंथांमोननि गोसोआवबो साननाय दङब्ला कमेन्ट्स खालामनो थाखाय खावलायबाय अके गोजोन्थों